खुलुमबाय, आं माइनाव बसुमतारी। गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय। लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ गोजोन आरो जौगाथायखौ मोनदांनाय आरो फैगौ एमपि बिसायख'थिखौ बरायनानै 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि बाइक रेलि हाबाफारि लादों। फैगौ एमपि बिसायख'थिया खुंजानो गेजेराव दानसेल' दंसै। बेनि गेजेरावनो गावबा गाव राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि बिजाथिफोरखौ फोसावथ'वाखैब्लाबो नाथाय गावबा गावनि दोलोफोरा देरहानांगौनि थाखाय बायदि बायदि हाबाफारि लानानै बिसायख'थि फोसावदिंनायखौ नुनो मोननाय जादों। बायदियैनो मैया बिटिसि बियाबनि 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलआ गोजोन आरो जौगाथायखौ मोनदांनायजों आरो फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिखौ बरायनानै मोनसे गोलाव 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय आस्राबारि भिसिडिसिनि लांगोनानिफ्राय दादगारिसिम बाइक हान्जा सुरनाय हाबाफारि लानाय जादों आरो बे हाबाफारिखौनो बेखेवनानै होयो टिसिएलसिसिनि मासिगिरि अमर सिंह ब्रह्म बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लायै इउपिपिएलनि दैदेनगिरि गुनेश्वर बसुमतारी आरो ब्लक आफादगिरि बिरदाव मोसाहारिजों लोगोसे गोबां इउपिपिएल मददगिरि बिथांमोना। क'क्राझार साइ स्टेडियामाव रायजोआरि थाखोनि खेल महरम 2023-24 हाबाफारि खुंफुंदों। क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय साइ स्टेडियामाव मैयानिफ्राय 1 मार्चनिफ्राय 5 मार्चसिम गिबि खेबनि थाखाय आसाम सोरखारनि बानजायनायाव स्टेट लेभेलनि गेलेनाय बादायलायनाय खेल महरम 2023-24 हाबाफारि खुंफुंदों। मख'जाथावदि क'क्राझारनि साइ स्टेडियामाव खुंफुंजानाय खेल महरमाव एथलेटिकनि बायदि रोखोम गेलेनाय बादायलायनायफोरा जागोन आरो बे बादायलायनायाव आसामनि गासै गं 35 जिल्लानि गेलेगिरिफोरा बाहागो लागोनखौ मिथिना मोननाय जादों। मैयानि सेथि सानाव आसामनि गेलेमु बिफाननि मन्थ्रि नन्दिता गरस्लाया बाहागो लाना बेखेवनानै होयो। बे हाबाफारियावनो एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिसिनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर', बिटिसिनि गेलेमु बिफाननि नेहाथारि दितिका नन्द हाजरिका, क'क्राझार जिल्लानि एसपि पुष्पराज सिंह, क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि प्रदीप कुमार देबिदि आरो गुबुन गुबुन जिल्लानि सोद्रोमाफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। फरायसा फरायसुलिफोरजों लोगोसे ओनसोल नाङैनो दुखुनि साया साग्लोबहोदों कैलाश दिजु बिथांनि अबथिरायै रुंसारि जानाया। बिस्वनाथ जिल्लानि सासे राफोद मेंनो रोङै थुलुंगाखांहोगिरि फोरोंगिरि, बिस्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बिबानगिरि कैलाश दिजु स्वर्गीयारि बिथांखौ मैया जोबथा बिदाय होबाय। मिथि कलेज उइकजों लोगोसे समायना रमायना हारिमु दिन्थिफुंनाय हान्जा सुरनाय हाबाफारि लादों बर' बाजार सोलोंसालिमाया। दा बावैसो गोदानै सरकारि जानाय बिजनी महकुमानि सिङाव थानाय बर' बाजार सोलोंसालिमाया 7थि एनुवेल कलेज उइक फेस्टिभेलजों सोमोन्दो लाखिना मोनसे समायना रमायना हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। बे हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होदों बर' बाजार सोलोंसालिमानि गोरायुं धनन्जय बसुमतारीया। बे हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारियाव गुबैयै बर'नि हाबा जानाय, मैगं खानाय, आबाद मावनाय, ना हमनाय, बर'फोरनि बैसागु जानाय बायदिफोरखौ दिन्थिलांदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमायाव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावख'आव थांनाय सानाव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खौरां मेल लादों। खौरां मेलनि गुबै थांखियानो मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीनिसिम नाब्ला हान्जानि मुं लानानै लाइजाम दैथायहरनायखौ लानानै गोख्रों रावजों फोरमायदों सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डम्बरुधर बसुमतारीया। सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादा बे लाइजामखौ नुनानै एबा खौरां बिजोंनि गेजेरजों गोसारनायखौ नुनानै गोथौयै दुखु मोननाय फोरमायथिदों। चिरां जिल्लानि सिडली सार्कोलनि बिबानगिरि ज्ञानदीप नियुगनि हेंथायै खौरां फोसावनायाव चिरांनि गागि खौरांगिरि जयन्त देबनाथखौ फननि गेजेरजों ज्ञानदीप नियुग आरो बिथांनि बिसि अस्तिका बर'आ हुमखि होनायजों लाजि फोनांनाय जाथायनि बेरेखा खालामनानै बासुगाव प्रेस क्लाबनि लांगोनाया गोसोम बेच गाननानै धर्ना खालामनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला कमिटि नेशनेल स्टुडेन्टस इउनियन अफ इन्डिया NSUI नि गोदान आफादखौ दाफुंनानै लानायखौ मिथिना मोननाय जादों। मख'जाथावदि आफादगिरि महरै खाम्फा ब्रह्म, लोगो आफादगिरि महरै बोहिलां नार्जारी आरो गाहाय नेहाथारि महरै मनेस्वर नार्जारीखौ लानानै क'क्राझार जिल्ला कमिटि NSUI नि गोदान आफादखौ मैया क'क्राझार सोहोराव थानाय क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि गाहाय मावखुलि रनेन्द्र भवनाव दाफुंनानै लानाय जाबाय होनना क'क्राझार जिल्ला इउथ कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि जयन्त नार्जारीया खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों।
थारैनो जोबोर दुखुनांथाव आरो बिखा खामथाव जाथाय। गेस सिलिन्डार बेरफ्रुनानै न'जों लोगोसे गोबां फोरमानलाइफोरा खामदों होननानै मिथिना मोननाय जादों। थांनाय सानाव क'क्राझार जिल्ला बिसमुरि आउटप'स्टनि सिङाव थानाय 2 नं महनपुर गामिनि साबुराम बसुमतारीनि न'आ गंसे सिलिन्डार बेरफ्रुनायजों सिलिंखार जादों। बे जाथायाव मानसिया जेबो खहा जायाखैब्लाबो 12,000 रांजों लोगोसे माखासे गोनां फोरमानलाइफोर खहा जानायखौ मिथिना मोननाय जादों। हानि फोरमान बिलाइजों लोगोसे आधार कार्ड, पान कार्ड आरो रेशन कार्डजों माखासे गुबुन गुबुन फोरमान बिलाइफोरा खामफाजोबो होननानै मिथिना मोननाय जादों। बे जाथाय जानाय जायगायाव सानजा मालिगाव महनपुर भिसिडिसिनि मासिगिरि जयन्त मुसाहारिया दुखुथिया न'खराव खौरां लाहैदों। खौरां लाहैनानै मासिगिरि जयन्त मुसाहारिया अर खामजानाय दुखुथिया साबुराम बसुमतारीनो हागौमानि हेफाजाबनि राहा खालामनानै होगोन होननानै फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।